खैराबारियाव इउपिपिएलनि सुबुं सांग्रांथि मेलाव खमावबो 1,500निबो बारा सुबुंफोरनि जयनिं इउपिपिएल दोलोआव। उदालगुरि जिल्लानि 30 नं खैराबारि बिटिसिनि बियाबाव इउपिपिएल दोलोनि सुबुं गेवलां आरो गिदिर जयनिं मेलाव रोजा रोजा सुबुंनि बाना। खैराबारिनि महिरंग फावथिनासालियाव खुंजानाय दिनैनि सुबुं गमा आरो गिदिर जयनिं मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बिथांजों लोगोसे बे गिदिरथार मेलाव इएम दावबायसा बर', इएम डक्टर नीलज सरगियारि, इएम सन्जित दत्त, एमसिएलए सन्जय सरगियारि, दिलीप कुमार बर', भबेन्द्र बर', माधव छेत्री, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, इउपिपिएल आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि हेलेना सरगियारि, माइनरिटि सेलनि आफादगिरि इउसुफ आली, प्रमद बाग्लारि, इउपिपिएल मिरु स्पर्टपार्सन बाबुल बसुमतारि, कमल चौधुरीजों लोगोसे भेरगाव जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गोबां दैदेनगिरियाबो बाहागो लायो। इउपिपिएलनि हाबाफारि प्राय बाहाय दिनै प्राय 10,000सो मानसि फैबाय नामा जिखौ नायनानै नुयो। खारन बेवहाय जेसेबांबार जिबनाव मिटिं खालामबाय आं एसेबां गेजारिं जाफेरा। बेनिफ्रायनो दिन्थियो खैराबारि ओनसोलाव इउपिपिएल हान्जाया मानसिफोरनि गेजेराव बिराद जनप्रिय जादों आरो इउपिपिएलखौ फोथायनाय लाबोदों। बिनि थाखाय प्रमद बर'नि जि काउन्सिल सरकार बिजेपि जिएसपि लानानै दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होदों, अनसाय बिथांखि, गियान चरण बिथांखि, सुपार 50, लामा सामा, एमजिएनरेगानि खामानि गासैखौ लाजोबनानै रायजोफोरनि गेजेराव मोनसे बिश्वास फैदों होननानै आं सानो। ओंखायनो दिनै आंनि खावलायनाया बेनो, फैगौ एमपि इलेक्सनाव जे जोङो मित्र ज'टनि केन्डिडेटनो भट होनांगौ। केन्डिडेटआ सोर जायो बेजों खोथा नङा। दिल्लीयाव जोंहा नरेन्द्र मदिखौ प्रधानमन्त्रि बानायनांगौ, एनडिए सरकार लाबोनांगौ। आरो आसामाव 14टा लकसभा समष्टि दं, बेवहाय 12टानिबो बाराखौ मित्र ज'टआ देरहानांगौ। दा बे हिसाबै बिटिसिआव मोननै दं, बे जोंनि दायित्व, मोननैखौबो जों देरहानांगौ। क'क्राझाराव जोङो मित्र ज'टनि केन्डिडेटआ प्राय माने 6 लाखसो भट लानानै देरहालांगोन आरो बेवहायबो जोङो आं आसा खालामो दिनै मानसिफ्रा जेरैबायदियै बाय बिपिएफ गैला, बिपिएफआ जोब्बाय। बिपिएफआ मैया भैरबकुन्द'आव 3,000सो मानसि गेदारिं खालामदोंनो। थांनाय समाव हयथ' भट होनाय मानसिफ्रा फैदों, भट माबा माबि बुंदों। 60टा समष्टिया जाया, 60टा समष्टि नङा, जोंनिफ्राय प्रप'जाला 52टा समष्टि आरो 10 नमिनेट। आरो बे जायैनि बाथ्रा गैया। आं बिनिनो डब्लिउबिडिनि मन्थ्रि, आंनिफ्राय फाइलआ अलरेडि सिएमनाव थांबाय आरो सिएमआ बेखौ भारत सरकारनो बिबेचनानि थाखाय हरबाय। आरो बे कनसेप्टआ दिनै बानायब्रबनाय नङा, एकर्ड समावनो बेखौ एग्रि जाख्लायनानैसो बे प्रप'जालखौ लाबोदों जेला भारत सरकारबो मानियैनि खोथा गैया, बे जागोन। हाग्रामाया ओरैनो बेखौ गिनाय मोननानै माने माबानाय फैदों, माने जानला मोनला बुंलादों नङा। बेवहाय बिपिएफ गैला, बेवहाय मित्र ज'टआनो देरहागोन। आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, बिपिएफआ दिनै बेवहाय केन्डिडेट होबाबो 1 लाख 1.5 लाख भट देरहानो थाखाय 4 लाखनि बारा भट नांगौ। दा 5 लाख माने भट 6 लाख भट लानानै देरहाहैनांगौ जायो। दा बे खेत्रआव हाग्रामानो भट होनो माने भटआ नस्थ' जायो। दा खिन्थु जोङो जुदि देरहागोन केन्डिडेटनो भट होयोबा जोंहा लाबबो जायो, बिटिसिआबो जौगायो, एनडिएफबिनो रिहेबिलिटेसन होनाय आरो मुंख्लं नखरनो एक्सग्रेसिया होनाय आरो बिदिनो एकर्डनि गासै दफाखौ मावफुंनाय, सिमा बारायनाय, बेफोर हाबाफारिखौ मावलांनांगौबा दिल्लीयाव दा नरेन्द्र मदिनिनो गभर्नमेन्ट फैनांगौ। खारन एकर्डआ बिसोरनो खालामदों जिहेतु। आरो बिसोर गभर्नमेन्ट थायोबा जोंबो बहायनो थाबाय थायोबा जोङो मिलिजुलि गोरोबलायनानै खामानिखौ मावलांनो हागोन, एकर्डखौ मावफुंनो हागोन। आं आसा खालामो दरं उदालगुरि समष्टिनि मानसिफ्रा बयबो गोसो गुदुङैनो मित्र ज'टनि माने केन्डिडेटनो भट होगोन। आरो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवनो गभर्नमेन्टआ दाफिनबावगोन आरो बिटिसिआवबो एगेइन प्रमद बर'नि दैदेननायावनो मित्र ज'टनि सरकारा जाबावगोन। बुंनांगौ जेबो गैया, आं बेफोरबायदियाव एसे बाथ्रा बुंनो बायो। आङोबो बे खुलुमखानाय नङा, बे मिसा खोथा। आरो
मोनसे खोथा होबावनो हागोन नामा जे BPF खौ सिफायनानै UPPL आव नितिगत'भाबै जयेन जागोन बांमारोब्ला खुलुमनायल' नङा BPF दलखौनो सिफायनानै नितिगत'भाबै UPPL दलाव जयेन जागोन होननानै बुंनाय बेफोर खोथाया राजनितियाव खुनु भेलु गैया जायोबा UPPL खौनो सापर्ट खालामनाय जायाखै होनबा बे 60टा जायोबा बड'लेण्ड जागोननियाथ' UPPL खौनो सापर्ट खालामबाय बे थारमाने हाग्रामाया गाव गैला बेखौ मिथिदों आरो हाग्रामाया BPF आ गैला हाग्रामाया गाव लिडार हिसाबै गैला बेखौनो गाव बुजिखाबाय आरो खैराबारि ब्लकनि जि पाब्लिक मास गेदारिं जाबाय बेवहाय नुजाथिफैनो हानाय खैराबारि ब्लकनि सिङाव थानाय गासैबो प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा एबा UG सारनि दैदेननायाव जोंनि UPPL हान्जाया जेरैबायदि खामानि मावनांगौ बेबायदि लासै लासै खामानिखौ मावब्लाबो जेरै जों ओंखारबोनो हादों बेबायदिनो रायजोफोरा जोंनि अननाय आरो रायजो बिथांमोना जोंखौ अननाय होदों आरो बिथांमोना जोंखौ हेफाजाब खालामनो फैदों आं बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर जासिदों माने आइजोफोरा माने BPF गोबां थायो नाथाय माबा मोनसे मोनाखै होननानै गोबां बुंबाय UPPL जेबो होनो हायाखै होनना बुंबाय दा बे बेलायाव मा बुंगोन बेथ' रायजोफोरनि खोथाया गोबाङानो निड्सफोरा आलदा आलदा जायो आरो जाय बिथांमोना सानो किसुमाना हयथ' नेगेटिभिटि साननाबो थानो हागौ किन्तु सम मोनसे नांगौ जेरै दंफां फुलिया जेरै देरनायाव एसे सम जायो बिफाङा देरनायाव बेबायदिनो जोंनि सरकाराबो दासो 3 बोसोर आगान होनो थांगासिनो आरो बेनिखायनो जोंनि सरकारा जि आसुनियान एबा जि खामानि मावगासिनो दङ एसेब्लाबो जोंबो सम होनांगोन UPPL हान्जाखौ जेरै 17 बोसोर दैदेननाय BPF हान्जाखौ बिथांमोना जेरै सम होबाय बेबायदिनो जोंखौबो नायनांगौ UPPL हान्जाखौबो हेफाजाब होलांनायखौ आं हास्थायदों आरो जाहाथे जोङो उन समाव मोजां खामानि मावलांना दिन्थिलांनो हायो बेखौ आं आसा खालामनानै खैराबारि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर जासिदों आरो हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो दिनै स्पष्ट जायो जे जोंनि नैबे ओनसोलाव जे गुबुन दोलो गैला नैबे ओनसोलाव जे UPPL नि बादै बेलेग हान्जा गैला बेनो मोनसे फोरमान सोरबा साफा सानै बबेबा हान्जायाव थानो हागौ किन्तु रायजो राजाफोरा दिनै UPPL दोलोजों लोब ओंखारबोदों आरो UPPL हान्जानि जि मोनसे रायजोखौ सिबिनाय UPPL हान्जानि रायजोफोरनो होनाय जि बिथांखि बे बिथांखिफोरखौ रायजोफोरा मोननो थाखाय दिनै लोब फैदों आरो जों नोजोर बोबाय जे जोंनि BTR आव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि जि आसनिफोर बिथांनि जा बिथांखिफोर बे बिथांखिफोरखौ मिन्थिनो थाखाय मोननो थाखाय दिनै रायजो राजाफोरा लोब ओंखारबोदों जेरै जोङो गोदान मोनसे बिथांखि आइ अनसाय बिथांखि बे आइ अनसाय बिथांखिनि गेजेरजों हाई रिस्क प्रेगनेन्ट आइजोफोर बे आइजोफोरनो जोनोम जानायनि सिगां 6 मास जोनोम जानायनि उनाव 4 मास 10 मास बेखौ जोङो मासाव 1000 रां होनायनि मोनसे गोदान आइ अनसाय बिथांखि जों थिग खालामदों बेखौबो जों रायजो राजानो दिनै फोसावबाय आरो बिनि बादै गोबां जोंनियाव आसनिफोर स्किमफोर लन्च जागासिनो दङ टटेल 32 मिशन BTR आव सोलिबाय थादों दा बेखायनो दिनै UPPL हान्जानि दैदेननाय BJP आरो GSP बे सरकारा जोंनि रायजो राजाफोरखौ सिबिनायाव साक्सेस जादों बियो दिनै रोखा जाबाय आरो UPPL हान्जानि प्रमद बर' दैदेननाय नैबे सरकारनि मेन थांखियानो जाबाय BTR आव सान्थि लाबोनाय BTR आव सान्थि लाबोनाया जोंनि थाखाय बेयो साक्सेस 1 नम्बर 2 नम्बरा जाबाय जे जोंनि ओनसोलाव सेफ्टि एन्ड सिकिउरिटि जोंनि रायजो राजाफोरखौ सेफ्टि आरो सिकिउरिटि होनाया जोंनि थांखिमोन जोङो बेहाय साक्सेस जादों आरो जोंनि ओनसोलाव थानाय गोबां जाति जनजाति गोबां बर' हारसा सान्थालि नेपालि अनेक जाति जनगोष्ठी दङ बे जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनानै रायजो जानाय दिनै जों नुबाय जे जोंनि ओनसोलाव बर' अनाबर गैला बाहायबो जों साक्सेस जाबाय गतिके जोंनि मोनथाम टारगेट जे मोनथाम जोंनि मिशन बे मिशनाव जोङो साक्सेस जाबाय होननानै जोङो बुंनो हायो दा बेखायनो रायजो राजाफोरा दिनै मोनसे
सेफ्टि सेक्युरिटि गोबां जाति जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय गोजोन बाहाय जों साक्सेस जादों। बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै लोब लोब UPPL दोलोखौ अनसायनो आरो गोबां हान्जानिफ्राय दिनै खैराबारि ब्लक UPPL हान्जानि दैदेननायाव मोनसे ग्रेन्ड जयनिं 1500निबो बारा दिनै BPF निफ्राय कंग्रेसनिफ्राय आरो गोबां माखासे रिटायार पार्सनफोर दिनै जयनिं जागोन। गतिके जों बेनि गेजेरजों मोनथिनो हायो जे फैबाय थानाय लकसभा इलेक्सन बे लकसभा इलेक्सनाव NDA नि जिखि जाया बिजाथियानो गोरलैयै देरहानो हागोन बेनि मोनसे इंगित।